जेब्लाबो हारिनि खौसेथिखौ लुबैयो अकल चिनित खयथाखिनि नालागे आहक दाबो हाग्रामा महिलारिजों सावरायदों मानगोनां प्रमद बर' बिथांमोनबो सावरायदों ডিপেন বড়ো কথা দিলে যে আপনি আপনার দুজনে বই পেলে কথা পাতিলে সব কিছু হয়ে যাবে खुलुमबाय लोगोफोर आङो दा नोंथांमोननो देखायनो थांगासिनो दं रायमना पार्क रायमना वाटार पार्क माबायदि नोंथांमोननो देखायनोसै नोंथांमोना बेरायनो थांनो गोसो दङब्ला लोगोफोर बा भिडिअ नायनानै लाग्रोखा लामाखौथ' बुंनांला लोगोफोर लामायाथ' खन्द' बायफ्लंजोब्बायानो होनजायो कसुगावनिफ्राय सराइबिलसिमाथ' कमप्लिट लामाया बायफ्लंजोब्बायानो लोगोफोर दा सराइबिलनिफ्राय रायमना वाटार पार्कसिम बेबो एसेबां मोजांबो नङा खन्द' बायफ्लंजोब्बाय लोगोफोर दा नोंथांमोना फैनो सानदोंबा नैबे भिडिअआव नायनानै लाखादो लामानि सोमोन्दैथ' मिथिखाबाय दा जायगानि सोमोन्दै जानाय थानाय माबायदि गेलेनायनि सुबिदाफोरखौ नोंथांमोनहा मोजाङै नायनानै लाग्रोदो थ' सल' बिदिबा लोगोफोर मा दंबावो मा दं जाग्राफ्रालाय कमना मा कमनथ' आंथ' मिथिला नोंसोरसो मा जायो जाहैबाय दे नायनाय विंस बियो विंस बेसेबांनि बेलाय 200नि नेट नाङा नाङो फन पे जायोना औ लांगोन ना जानो लांसै पार्सेल बेखौ मोनसे ना ओमफ्राय मा नांबावगोन ओमफ्राय मा बाराव थायो बे वाटार पार्कआ माबाय बेहाय मा बाराव थायो औ सानडे मानडे मर्निंआवलाय बेसेबां नोङो ओरै साइडसो नोंसोर गराखै खयथानिफ्राय खयथासिम 11थानिफ्राय साराय 6टासिम सासेयाव एन्ट्रिया 4टायाव बन्द टिकेटआ 350 उन्दै गिदिर पार्किं फ्रि औ बे वाटार पार्कआव बेसेबां खयस'जनसो मानसिफोर वार्कारफोर दं नोंसिना सेपारेट नामा केन्टिना होनदा केन्टिना मोजां सोलियो लकेलनि थेंक इउ गोजौ गाखोनानैसै रायमना वाटार पार्क रायमना वाटार पार्क हेलो बेहाय लोगोफोर सराइबिलनिफ्राय हाबोब्ला लामाया एसेल' गाज्रि
ओरैनो हर दे फैदो Ada malam lah center mau. Malam sampai mana je? Malam lah. जेब्लाबो हारिनि खौसेथिखौ लुबैयो অকল চিনিত কৈ থাকিও নালাগে আহক दाबो हाग्रामा महिलारिजों सावरायदों मानगोनां प्रमद बर' बिथांमोनजों सावरायदों ডিপেন বড়ো কথা দিলে যে আপনি আপোনালোকে দুজনে বহি পেলাই কথা পাতিলে সব কিছু হৈ যাব बड'फाया जि स्ल'गान जि मोन्थोर जों होनानै गालांदों जे बुहुमनि बर'फ्रा खौसे जानांगौ बड'स अफ द वर्ल्ड इउनाइट आरो इउनिटि थ्रु स्ट्रागल सोमावसारनायनि समाव बुहुमनि बर'फ्रा बयबो खौसे जादोंमोन आरो टाइम एन्ड एगेन दुलाराय बर' फरायसा आफादनि इनिसियेटिभआव जेला जेलानो जोंनियाव हारिनि क्राइसिस फैदों हारिनि माखासे आंखाल बा पलिटिकेल क्राइसिस जोंनि माने कन्स्टिटिउसनेल सेफगार्डनि जेला क्राइसिस फैदों मालाबा जोंनि गेजेराव कमिउनेल राइट कमिउनेल कनफ्लिक्टफोर जादों हारि नाङैनो जों गसंथानांगौ बेबायदि समफोराव दुलाराय बर' फरायसा आफादा बर' थुनलाइ आफाद गुबुन गुबुन जातीय आफाद माहारि आफादफोरखौ लानानै जों खौसेयै सावरायदों बर'नि जायफोर मेलेमजिबिफोर जायफोर सानसुमैफोर बिथांमोनखौ लानानै जों सावरायदों आरो जोङो जेब्लायबो माहारिनि खैफोद आंखालनि बे क्राइसिसनि समाव जों ज' ज' मोनबोदों दा बेखायनो टाइम टु टाइम बे दुलाराय बर' फरायसा आफादनि जेब्लायबो आपिल आरो थांनाय समफोराव दुलाराय बर' फरायसा आफादा एकर्ड माने मोजां जानांगौनि थाखाय बा बर' जि इस्युखौ मोजाङै सलुसन खालामनो आलादा रायजोनि जि इस्युखौ मोजाङै सलुसन खालामनो थाखाय जों फिन खेबसेबाव दुलाराय बर' फरायसा आफादा गासै बर'नि माहारियारि आफाद 14टा आफाद बर' थुनलाइ आफाद एक्स बिएलटि कअपारेटिभ ससाइटि आरो एक्स एनडिबि वेलफेयार एस'सिएसन आफादाबो हाग्रामा महिलारिजों सावरायदों मानगोनां प्रमद बर' बिथांमोनजों सावरायदों सावरायनानै जे जोङो बबेबा बिन्दोआव हारिनि सार्थआव ज' आवगायलांनो हायो नामा खिन्थु फैयै फैयै नभेम्बर डिसेम्बराव बे सावरायनाया थाबथानानै थादों जे कुनु कारनाव आरो भायलेन्स जानाङा कुनु कारनाव जाहाथे पिसआ बेयाव डेस्ट्रय जानाङा कुनु कारनाव जाहाथे बिदा फंबायनि गेजेराव नांलाय खमलाय जानाङा राजनितिक बे माने मोनसे रेसाव कुनु जाहाथे कनफ्लिक्ट कुनु जाहाथे बेबायदि टार्मल सिटुएसन जाहाथे फैया बिदा फंबायनि गेजेराव नांलाय खमलाया जाहाथे गाज्रि थासारियाव सहैया जों बेखौ लुबैयो फिसाफोर नोंबो बर' आंबो बर' जों बयबो बर' सुथुरफ्रा जोंखौ जेसेबां गादबनो साना मानो सुथुरफ्रा जोंखौ जेसेबां खैसाराव खोख्लैया मानो जों फावसायनो हाया बे हाया जोंनि बे हाया जोंनिखा जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' जोहोलाव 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 जय बर' जोहोलाव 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 खौसे जा बर' हारि खौसेयाव था हारि माहारि रैखाथिया जोंनि आखायाव खौसे जा बर' हारि खौसेयाव था हारि माहारि रैखाथिया जोंनि आखायाव लोब लोब हनै सुथुरफ्रा दावगाबोगा जोंनि मोन्थाय आसार खान्थि हारिमुखौ सेना लांनो लोब लोब हनै सुथुरफ्रा दावगाबोगा जोंनि मोन्थाय आसार खान्थि हारिमुखौ सेना लांनो बयबो फै हारिखौ रैखाथि होनो मोनसेल' लामाजों आगान सुरलाङि फै बयबो
अच्छा लगा ना अच्छा लगा बहुत अच्छा लगा ना कैसा लगा अच्छा लगा बहुत अच्छा लगा ना कैसा लगा अच्छा लगा बहुत अच्छा लगा ना